गिबियावनो थारैनो आं जोंनि बिटिआरनि चिफ थामहिनबा इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गिबियावनो साबायखर बावनो लुबैदों आरो बिथांजों लोगोसे जोंनि वर्किं प्रेसिडेन्ट रोंग्रा नार्जारी आरो सानै गाहाय नेहाथारि माधब सेट्रिजों लोगोसे राजकुमार नार्जारी आरो सेन्ट्रेल इउपिपिएलनि गुबुन गुबुन बिथिङाव थानाय बा सेलफोराव थानाय दैदेनगिरि आरो जिल्ला आफादनि दैदेनगिरि आरो ब्लक कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर बावनो लुबैदों बिथांमोननि नाजानाय आरो बिथांमोननि अननायजोंनो दिनै आं फिन खेबसेबाव 29 कक्लाबारि समस्तिनि एमसिएलएनि बिजाथि बिलाइखौ ट्रेक्टरनिफ्राय बा इउपिपिएल दोलोनिफ्राय मोननो हादों बिनि थाखायनो बिथांमोननिसिम फिन खेबसेबाव आं साबायखरखौ बावबाय आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव बिथांमोननि अननाय आरो सिबिनायजों आरो रायजोनि अननाय आरो सिबिनायजों दोलोनि नाजानायजों 29 कक्लाबारि समस्तियाव इयुन समाजखौ जौगाहोनायनि बिथिंखौ बा कक्लाबारि समस्तिनि बा बिटिआर ओनसोलनि गासैबो जनगोष्ठीनि सुबुंफोरखौ जमायै लाफानानै जों मोनसे गोजोन थासारिखौ सिगाङाव दोननानै समाज जौगानायनि खामानि मावलांनो फिन खाबु होबावनायनि थाखाय आं गासैनिसिमबो आं अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बोसोराव मा थांखि आरो नोजोरखौ लानानै खामानि मावगोन? सरासनस्रायै जोंनि दोलोनिफ्राय मोनसे इस्तेहार बा थांखिखौ निश्चय साननैसो उनाव फोसावगोन आरो बेजों लोगोसे कक्लाबारि समस्ति हिसाबै मावथारनो लागाया जोंनियाव गोबां जेंनाफोर दं बे जेंनाफोरनि गेजेराव गुबैयै जोंनि हा खहायनाय बा दैमानि जे हाब्रां खहायनाय आरो लोगोसे लामा दालाङा फ्राय देग्लाय जोबगोन होननानै बुंनाय जों हायो दा बेनि अनगायैबो समाजारि बिथिं फारसे जों जुदि नायोबा जोंनि सोलोंथाइ जोंनि हारिमु जोंनि आसारखान्थि जोंनि गायनाय फुनाय मोनफ्रोमबो बिथिं फारसे जों जाहाथे गोदान मुगाजों गोरोबनानै समाजनि मोनसे गोजोनथायारि सोलायनायखौ जों जाहाथे लाबोनो हायो बेनि बिथिंखौ लानानै नोजोर बोनानै आं थारैनो रायजोनि अननायजों खामानि मावनो हागोन होननानै आसाबादि। मोन 40 समस्तिफोराव इउपिपिएलआ जिथु गेलेगोन बेयाव दिनै मोनबेसे फारिलाइ देरहासारनानै सरकार दागोन? बेखौथ' थोंजोङै जों बुंथ'नाय नङा आरो बुंनायाबो मोजां जागोन होननानै आं साना मानो होनोबाथाय मैयासो जोंनिया मोन 18था समस्तिनि बिजाथिखौ फोसावबाय आरो सेकेन्ड फेज हिसाबै आरो फोसावबावगोन बेखौ आं बुंनानै लानो लुबैया जे जों 40था समस्तिनि गेजेराव बेसेबां समस्तियाव देरहागोन बेखौ आं बुङा नाथाय आं बेखौ बुंनो लुबैदों जे जों सायख'थियाव 40था समस्तिनि गेजेराव गासिबावबो गेलेजोबनानै जों सरकार दानो थाखाय जेसेबांखिनि जोंनो बिजाथिफोरखौ देरहाहोनो हानांगौ बेखौ जों देरहानो हानानै हारसिङैनो जों फैगौआव बिटिसिनि बा बिटिआरनि सरकारखौ जों दानानै लानो हागोन।